लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदोंमोन। सासे मानसिया आंनि मुङाव फेक चेनेल खुलिदों आरोना लोगोफोर। औलै लोगोफोर, सोरबा जाखो दा बियो अबेनिबा जाखो? जेनेबा गुबुन नामखौनो मोनासै नामा? गावबा गावनि नामफोरखौ दोननानै खुलिनांगौ ना। औ लोगोफोर, आंनि चेनेलनि मुंखौबो दोनदों आरो आंनि प्रफाइलखौबो दोनदों। जेनेबा गासिबो सेम गोजा आरोना, मात्र बिनिया साबस्क्राइब गैया आरोना लोगोफोर, साबस्क्राइबारफोर गैया। दाबा मानो खुलिखो आंनि नामाव? मा सानाबा खुलिखो मोनथिला दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना जुदि कमेन्ट हरो, जाय मानसिया आंनि मुङाव चेनेल खुलिदों बै मानसिया नोंथांमोननो कमेन्टफोरखौ रिप्लाय हरनोबो हानाय दे। जेनेबा गाज्रि राव गाज्रि सोदोब बाहायनानै हरनोबो हानाय आरोना लोगोफोर बै मानसिया। जुदि बेफोरबायदि गाज्रि राव गाज्रि सोदोबै हरोबा नोंथांमोना सानखाना लादो आं हराखै होननानै। जायबा आंनि मुङाव फेक चेनेल खुलिदों बै मानसिखौसो सानना लाखादे लोगोफोर। नङाबा लोगोफोर नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानै नायहैयो आरोना, बिनिया साबस्क्राइबारानो गैया। अब्लानियानो नोंथांमोना मोनथिगोन आरोना। ओमफ्राय लोगोफोर, जायबा आंनि मुङाव फेक चेनेल खुलिदों ना बै मानसिया आंनि फट' बा भिडिअफोरबो आपल'ड होनो हानाय दे। जेनेबा आंनि कार्टुन भिडिअखौबो हगारनो हानाय। ओमफ्राय आं मालाबा फट' हगारोना, पस्ट होयोना मालाबा लोगोफोर, आङो बेफोरखौबो बियो होनो हानाय। नै लोगोफोर, नै नाय, आंनि प्रफाइलखौनो होना दोनदों। ओमफ्राय चेनेलनि मुङाबो आंनिनो, हेल' बड'लेण्ड। नाथाय बिनियाव सासेबो साबस्क्राइबारफोर गैया आरोना लोगोफोर, ओमफ्राय भिडिअसबो गैथ'वा। ओमफ्राय नै लोगोफोर, बियो आंनिया 41K नि एसे बारबाय। ओमफ्राय भिडिअआबो 900निबो बांद्राय दं। जिखिजाया लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट हरबा मालाबाफोर जुदि नोंथांमोना गाज्रि सोदोबै गाज्रि राव बाहायनानै हरोबा नोंथांमोना सानना लाखादो आरोना बै मानसिखौनो, आंखौ नङा होननानै सानना ला आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, मोनसे बाथ्रा, आंनिया स्ट'रिफोराबो मालाबा मिस्टेक जायो आरोना। औ, लाइमोन बिमानैयानो आंनिबो बिमानै जायो। नाथाय आङो बावना दंमोन आरोना। नोंथांमोना बुंनायखायसो गोसोआव फैबाय आरोना। सरि दे लोगोफोर, मा बुंबावनो, मिस्टेक जायो। नोंथांमोना हागौबा निमाहा होबानो जाबाय आरोना। मा बुंबावनो लोगोफोर, स्ट'रियानो मिस्टेक जालायोलै आंनियाबो। माथा गरमसो। आरोथ' दाखालि बावै लाइमोननि भइसआव राहुलनियासो जादोंनो आरोना लोगोफोर। मा जाबावनो। जेनेबा लाइमोना डायलग होनायाव लाइमोननि खुगायासो मावनांगौ, राहुलनि खुगायासो मावबाय थादोंनो। सरि दे लोगोफोर, सम सम बेफोरबायदिनो मिस्टेक जाबाय थायो आंनिया। बांद्राय हाखु दाखुबाबो बेफोरबायदि जायो आरोना भइस होनायफोराव। मालाबा टाइम गैयिफोराव हाखु दाखुयै बानायनाय जायोना लोगोफोर। ओमफ्राय नायफिननोबो सम गैया जायो, खोनासंफिननोबो सम गैया जायो, बिदियावनो बेफोरबायदि मिस्टेक जालाङो आरोना। औ लोगोफोर, बिदियावनो बेफोरबायदि जायो। दे होमबा लोगोफोर, बेफोरबायदिनो गेजेर गेजेर मिस्टेक जाबाय थागोन दे। थेवब्लाबो नोंथांमोना निमाहा होलांबाय थाबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर, दाना भिडिअखौ नायलांदो। है, आंना हाबायानो फावसायबाय थाबायलै। माने हाग्राफोरखौबो सनस्रांनो दङना। दा आं आरो मानसिफोरखौबो खामानि मावनो लिङाखै। दा लिंनांगोन र' बेलासे। दिनै मा बार? दिनै रबिबार, समबार। समबारै जानाय नङा आरो मंगलबारैबो जानाय नङा। मानो होनबा मंगलबारै मानसिफोरा गोबाङानो मिरामिस जायो। होनबा बुधबारफोरै जागोन दे। सानथाम दंबावो, गेजेराव साननै दंबावो। हाग्राफोरखौ सनस्रांनायबा गाबोननो जागौमोनलै। आं आरो सानफ्लाङासैबो। आइमोनाबो जेबो खिन्थाखैना हाग्रा सनस्रांनांगौ, माबा साफा खालामनांगौ होननानै। साला। ओइ आइ अबाव खारखो? आइ मायो? मा मायो हा? गियान गैया हा नोङो? बिमा जालायनानै, बुरि जालायनानै। हा, मा जालायखो आरो? मा जालायखोलै हा? फिसालानि हाबा होननानै मोनथिखागौ। नों मानो हाग्रा सनस्रांनो, बन दानो, मानो रावखौबो लिङाखै? नोंनो बुंबायना आरो हाबा फिसासो खालामगोन, गिदिर खालामा होननानै, बेनिखायनो लिङाखै आं। थेवब्लाबोथ' 50 जनबाबोथ' जाखागोन ना। आलासिफोरा फैया नामा? आलासिफोरा फैया हा? बनानो थरसेबो गैया। माजों संनो नागिरदों नोंथांखौ हा? एसे थाल लानांगौलै, एसे थाल लानांगौ। फिसालानि हाबा। साला, आं बुंबायानो दं साननैनि उनाव सानथामनि उनावनो हाबा खालामगोन होननानै। नाथाय मानो एसेबो रिक्स गैया? आं सानदोंमोन गाबोननो हाबा खालामगोन होननानै। नाथाय गाबोन बोरै खालामनो? हाग्रा सनस्रांनो दं, बन सिननो दं। साला। जिखि जाया दाय लिंगोन आं 10थासोआव। साहा बिस्कुट रेडि खालामना दोनबानो जाबाय। जागोन। नोङोलाय थां, बिस्कुट गैया। आंलाय मानो लायलायनांगौ?
आलु दालिमोनखौनो लायनो होगोन आरो आंलाय मानो थांलायनांगौ सिरि सिरि खारखुमा नागिरदों नामा इलै लाफा आंलाय मानो खारलाबायनो नोंजों हाबा जानो होननानैनो सानखाबायबा आङो फोथाय गोबोरखि फोथाय आं नोंजोंनो हाबा जागोन नोंजोंनो रायजो जागोन इदिसो जानांगौ माबा दाथ' आङो गाबोननो हाबा खालामनो सानदोंमोन गाबोनथ' जाला आरो मंगलबारबो जाला मंगलबारै मानसिफोरा मिरामिस जायो ओमफ्राय बुधबारै फिक्स जाबाय हाबाया ओमफ्राय मानसिफोरनो मा जागोन दाथ' आंनावबो थाइसेबो फैसा गैया आं थानाय बेफोरखौ मा टेनसन लादों दाहार लागोन ना आङो दाहार उनाव सोख'बानो जाबाय माखौ एसेबां टेनसन लादों खिजाया दायो साहा बिस्कुट रेडि खालामना दोनबानो जाबाय बिस्कुट गैयाबा आं दायो लाबोनो होगोन दै ओमफ्राय ओइ लाफाथि नोंलाय मा सानफ्रोमबो मेक्सिल' गाना थायो दख'ना मानो सानसेबो गाना नों हाबायानो जासिगोन आंनि हिनजावानो जासिगोन मानि मा मेक्सिखौनो गानबाय थायो नोंलाय मेक्सि गाना माथो आङो बेलाय फ्रकसो मेक्सि बुङा बेखौ फ्रकआनो जा मेक्सियानो जा थेवब्लाबोथ' दख'ना नङाना दख'ना गानग्रा जादों नङाबा खिन्थु आं रागा जोंगोन दै दख'ना गानबासो मोजां नुयो आंहा जेखि जाया आङो दायो मानसिफोरखौ लिंहरगोन फन खालामनोसै आं सोदोमस्रि आयं दा मा जागोन आंना बुधबारै हाबा जाथारनोसै नामा बेजोंनो थेवब्लाबो आरो साननै बारायबावबाय र' एसेबाबो चान्स मोनगोन खोना दे जेखि जाया नोङो बिनि उन्दुलांनायखौ नायबाय थाबानो जाबाय बेखौ उन्दुलांनाय होनना मोनथिबानोथाय नों खारखादो दे आयं जागोन दे थेवब्लाबो गिनाय मोनोहाय थाबनो नुफ्लांना होबा सेसखा खम आंनि आथिं आखाइ बुख्लायजोबना दोनगोन ना हारा सारा सिफायजोबना दोनगोन ना सिफाया दे जेखि जाया नोङो बियो उन्दुलांबानो खारखादो नङाबा चान्स गैला आयं जागोन दे हेलौ आलु मायो दादै आनो दादै माने आंहा हाबा सफैबायना मा हाबा खैना लाबोबाय नामा गसाय नोंसोर मोनथियाखै आरो जोंहानाव थाफैनायालाय आफाथि होननाया मा नोंनिया खैनाया बेसो नामा माथो आलासिसोनो आलासि नङाब्रा ओरैनो थगायदोंमोन बिसोरो आलासि नङा बि जोंहानि माबा आलु जेखि जाया दालिमोनखौबो लाबोदे दा बेलासे माने 3थासोआव हाबानि खामानि मावनो हाग्रा सनस्रांनो दङ ओमफ्राय बन एसे सिननांगौ जेखि जाया 7-8 लाबोफा दे जागोन दे फैयालासिनो थानाङा दै फैथार जागोन दे हाबायालाय मालाथ' बुधबार अ दे लेथासेस जासिगोन दे दिननिफ्राय उन्दुनोसो ओंखारसोदोंलै रखर उन्दुना थाथ'नोसै आं हिनजावखौ डिउटि होनायावनो आंहा हामलाय लांबायलै उन्दुनो ओंखारबाबो उन्दुआ आङो खारजानो गियोना एसेबां समायना हिनजाव अबाव मोनबावलै उन्दुनो ओंखारथारबायलै दसे उन्दुथारनोसै आं दिनै माथो लाखिनो हालालै दिनै उन्दुनो ओंखारनायखौ 5 मिनिटसो उन्दुनि र' ओरैनोबाबो ओंखाम ओंख्रि संनो टाइम जासिगोन बिसोर लामाथिंजाय फैखाया उन्दुथ'नोसै आं रखर मोसौ बलद गोबोरखिखौ उन्दुलांगोन ना उन्दुलाङाखै नायहायनि र' खेबसे हे इसोर भगबान जेन गोबोरखिया उन्दुलाङो दे दा लामाथिंजाय थांनोबो गिलायलाङो आंहा थोद खनफिननायसो मोनो थेवब्लाबो आङो गावनि लासनि थाखाय गावनि जिउनि थाखाय थांगोन आं गिनानै लाब गैला नोङो लाफाथि गोबोरखिया जोबोद गाज्रि मानसि बिमा बुग्रा मानसि बुथारग्रा बिनिफ्राय जाय गोबोरखि मोखाङाबोसो बेफोरबायदि नंबावा नों बायदि मानसिजों हाबा जास्लायस्लाय आङो गोबोरखि मोखांजोंनो संसार जाना थागोन थेवब्लाबो नोंजों जानो हाया आङो साइस गैया भाइस गैया हायथाथा बुद्रांद्रां बोरैबा अमा मोखांखाथार मानसियानो फारसेथिंजाय आरो दाखुबोनो सिखावबोनो आरो सिख्लाफोरखौबो रेप खालामला बायोनो बुथारला बायोनो आरो बिमाखौबो बुयोनो
मोखांजोंबो रायजो जानो गोसो गैया आंहा थेवब्लाबो गोबोरखि दागफोरखौथ' बांद्रायसो गोसो गैबावा आरो थांनिर' रहर गिनाङा लाफाथि तू बहुत ही हिम्मत वाली हो मैं जानती हूँ तू कहीं डरना मत मोसौ बलदालाय उन्दुलांदोंना लाङाखैलै माथो उन्दुलांनाय बायदि खोनादों रौना एसे खाथियाव थांबावनि माथो गरदोंलै उन्दुलांदों खोनार' खारखादो लाफाथि खारखादो नोङो बे सानसेयाव खारखादो मानसियानो उन्दुलांदोंना उन्दुलांमाराखै ना ओरैनो एक्टिंसो देखायफ्लादों माथो होनबाबो सिरि मोनाखै होनबा उन्दुलांमारदों खोना खारदो लाफाथि खारदो माखौ नायबाय थादों खारदो माथो गाज्रियैनो उन्दुलांदोंमोनलै बेफोरबायदि उन्दुलांबाथायथ' अबावबा आंना हिन्जावसो खारगोनलै एसेबां उन्दुनो हाया उन्दुबावनोसो गोसो जादोंमोन नाथाय उन्दुला दे दा बे गोबोरखिया हाबा जामारसिगोन आरो बा जाथों दे हिनजाव मोनबा खिजानिबा एसे मोजां जागोन खोना आया बेलाय माथो गोबोरखि दादैनि हिनजाव जागोनासो मानो खारखो बेलाय ना सैमा मावजिफोरासो होसोखो आं दादैनो फन हरनि र' मायो ओइ दादै बाजैनिया मायबाफोर जादों ना मायो सैमा मावजिफोरा होसोदों ना मायो मानो खारखो बाजैयालाय मा सोर बाजै आलु नों थगायदोंसो खोना बोरै खारनो हागौ बियो बोरै खारनो हागौ आंनो लामायाव सियाराव जनानै डिउटि होबाय दं बियो बोरै खारनो हागौ नों सोरखौबासो होनदों खोना ना ओरै दादै थगायाखै आं सिनायनोनो हाथारगौबा नोंसानाव थाङोमोन ना आं मालाबा बन बायनो आं सिनाया नामा आं नुबायानो थायो नोंनि जानो लागा बाजैखौ बोरै खारनो हायाखौ बियो बोरै खारनो हामारखो आं लामायावनो दंबाय थायो आयै ओइ आयै हेलौ राखेब नोंनि बाइकखौ दिहुनना दोननाय मा नोंनिया बाइकआ गैया बेफोरबायदि थाबाय थाबा जालालै आं होसोलांनोसै बेखौ साला आं दसे उन्दुलांनानै बियो खारबाय आफाथै नोंखौ नागारा आङो नोंखौ हाबा खालामनासो नागारथारगोन आं लोंनायनि अनगा आंहा जेबो गैयालै हिनजावखौबो मोनलाबा मालायबा गुबुनजोंसो खारबायबा माथो खालामबावनो आरो गोसो गोरबोजों मोजां मोनोमोन आं लाफाथिखौ मोनला मोनखाला बेसेबा मोननो हास्थायदोंमोनलै आं लाफाथिखौ नाथाय मोनमारदिया मोजां मोनोमोनलै सिखावबाबो लाफाथिखौ मोजां मोनमारोमोन आं मानसिखौ थंगालेबाबो मोजां मोनोमोनलै आङो नाथाय मोजां मोनबालाय अबाव मोनबावनो लाफाखौ नोंखौ बेसेबा नागिरदोंमोनलै आं लाफाथि नाथाय थाङै थुङै खोनाबायदि नोङो गुबुनजोंसो खारसनबायनो मा जामारगोनलै आंना जिउआव मा जागोन माने लोंनायनि अनगा जेबो गैला दे आंहा जेबो गैला आदा ओंखाम जाफैदो नोंलाय माथो मैया हरावबो जायाखै दहाय फुङावबो जायाखै मा आङो मैया हरावबो ओंखाम जायाखै फुङावबो जायाखै जायाखैथ' र' मा नोङो गोसोआव गैया नामा गावनि जानाय जायैखौबो गोसोआव थाला नामा नोंनि आदा जेबो गांनाय उखैनायखौनो मोनलाबा मा नोङो उखैलाबो गांलाबो आरो ओहो गब्लि ओहो थां नोंसोर जाहैग्रो थां
आङो उनाव जागोन दे। दानो फैया दा नोङो मैया हरावबो जायाखै दहाय फुङावबो जायाखै बिदिबा माथो नोङो लोरबां जालांजोबगोन आदा फै जाफै आदा नाङा दे गब्लि आं जाथ'वा। आदा नों मानो बुजिया बेमार जागोनलै बांद्राय बेफोरबायदि ओंखाम जायालासिनो थाबा आरो नोङो मा लोंग्राल' जाबाय माथो नोङो सानफ्रोमबो लोंग्रा जाबाय ओमफ्राय ओंखामखौ हले जानायानो थांला बेमार जागोन आदा बेमार जागोन ओरैनोबा फैसा गैया थाखा गैखाया सोर नायगोन देनाय बेमार जाबाथाय थाथो गब्लि बेमार जाबाथ' आं दा मोजांसो मोनगोन थैबाथ' मोजांसो मोनगोन आं गब्लि आंखौ थैनो हो। आं थांना थानो गोसो गैला गब्लि। मा बुंनाय जादों बेलाय मा नोङो लाफाथि बाजैनि थाखायनो बेफोरबायदि खालामदोंना मोजां नंखाया बियो मिथिबायना सासे गाज्रि हिनजावनि थाखायनो नोङो नोंनि लाइफखौ धंस खालामना लागोन आरो आदा हा माथो खालामबावनो गब्लि आं नोमबाजैखौ जोबोद मोजां मोनोमोनलै गाज्रिबाबो मोजांबाबो दंगालिबाबो आं बेखौ मानोबा मोजां मोनसोयोमोनलै दाथ' आरो सोरजोंबासो खारसनलांबायनो बेखौथ' आरो आङो जिउआव मोनखानाय नंखाला। गुबुन हिनजाव नायगोन ना नोंनि थाखाय आदा मोनगोन मानो मोना मोनगोन दे। नङा गब्लि आङो गुबुन हिनजाव मोनगोन ना मोना बेफोरखौ आं जेबो सानाखै जायखिजाया आंनो लाफाथिखौसो नांगौमोनलै गब्लि। दा नांगौ होनबानोलाय अबाव मोनबावनो आदा नोंलाय माथो मिथिखाबायानो गुबुनजों खारसनलांबाय होननानै थेवब्लाबो जोबोद दुखु मोनोलै गोसोखांबाथाय बेनिखायनो गांलाबो उखैलाबो आङो। थांदो थां नोंसोरो जाहैग्रो थां आं उनाव जागोन दे। फै दे आदा दसे थानानै फै मा बेफोरबायदि ओंखाम जायालासिनो थाबा नोंनिया देहाया मोजां जानाय नङाना मोजाङै थानाय नङा। दे थांगासिनो आं थां नोंसोर जाहैग्रो। लाफाथि नों आंखौ मानो बेफोरबायदि खालाममारखो आं नोंखौ मोजां मोनो दाबो मोजां मोनो नोंनि अनगा रावखौबो गोसोआनो जाया आंहा आं थैगोनलै आं लोगैनो थैगोन दा नोंखौ गोसोखाङै खाङैनो थैगोन। फैसा गैया थाखा गैया थेवब्लाबो खारबोबाय आं मेंसोगारबाय खम गोजान खारबोबाय आङो एसे भगबानजों न'सिम मोनहैबाबो आंखौ होसो फैबा मा जागोन दा बबावबा आंखौ होसो फैगोनलै खारदो लाफाथि खारदो बेफोरबायदि थाबाय थाबा जानाय नंला नोङो हार मानिनाङा लाफाथि आइदै बेसे खारनो आंबो बेफोरबायदि थाबाय थाबा जाया लाफाथि खार नों ओरैनोबा दाखु मानसिखा होसो फैगोन अबावबा जेन थेन स्टेजसिम मोनफैबाय आं खारै खारै ओरै बाला मेंसोगारबाय हर ओइ र' बैनै बाइक गंसे फैबाय दं र' सासे सेंग्रा बेजोंनो गाखोलांफानोसै गारियाव थांनोबो आंहा थाइसेबो फैसा गैया बै सेंग्राजोंनो थांसै आं फैथों र' खाथि फैबावथों लाखिबाय दे लाखिबाय मायो मोनबा आंनियाव थाइसेबो फैसा गैया प्लिज ना अननानै आंखौ आंनि न'सिम दोनहैनो हागोन ना प्लिज अननानै न'आव थांनानै नोंनो फैसा दिहुनना होगोन नोङो जुदि आंखौ लांफायाबा आं नोंखौ थांनो होआ आया मा लोगो मोनखो आंलाय दिनै मा जातनि सिख्ला बेलाय र' ओइ सिस्टार नोंहा मायबाफोर जादों नामा नोंबा दा अबेनि मायबाफोर प्रब्लेम जादों नामा जोबोद गिदिर प्रब्लेम जाना दं आंनिया प्लिज ना आंखौ अननानै बासाय सेंग्रा आंखौ होसोबोदोंआनो खोना रायलायबाय थानो सम गैया माथो उल्थासो जबाय नोंलाय गारिया लाखि आंनि हिनजावखौ अबाव लांनो नागिरदों रथ' ओइ गारिया लाखि
살라리 आंनि हिन्जावखौ लाना खारबाय सोर सेंग्रा बियो बेखौनो आङो सल' सेंग्रानि मोखांखौ नुनाय मोनबा ओइ सल' आंनि जानो गोनां हिन्जावखौ साला लाना खारमारबाय साला आंबो टेनथावा दिनै मानो टेनथावनांगौ नङा आइया मा खालामबाय दंमोन ना आइयानो खारखुमानो चान्स होदोंलै ओइ थख्रा गाज्रि बिमा बियो फिसालानि खुसि नायनो हाया माबायदि बिमा बियो बे आइयानो खारनो चान्स होदों बेखौ दसे समल' उन्दुलांथारदोंमोनलै आङो 5 मिनिटबो जायाखै बेयावनो खारखुमाबाय एसेबां साहस बै आइयानो साहस होदों बेनिखायनो खारखुमानो हादों सालारि न'आव थांनानै बिमाखौ ओरैबायदि बुहैगोन ना आङो हारा सारा सिफायजोबगोन दिनैबा हले आं गारा साला साननैल'सो दंबावोमोनलै हाबाया लाना खारगारगारबायलै जानो लागा हिनजावखौ थै मा जाबावनो एसेबां समायना हिनजाव मोनदोंमोन आङो गैला दा एसेबां मोजां सार्च अबाव मोनबावनो एसेबां समायना हिनजाव अबाव मोनबावनो ओरैनोबा आजिखालि बुकिं गोजा अबाव मोनबावनो दा र' बै लाफाखौनो आङो नागारा मालाबानो नुथों र' आखाइ आथिं हास'जोबना दोनगोन आं दानस'जोबना दोनगौ दाथ' आं नोंखौ मोनखालालै लाफा साला बै आइखौनो ओरैबायदि बुहैगोन आं थांनानै ओइ बिमा बुरै थांगासिनो आं नोंखौसो दोखो बुगोन आं साला राखेबनियाबो दिनैसो बाइकआ गैया जाना थाबाय नङाबा दहायनो मोनफैगौमोन आं